खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बड'लेण्ड एफेयार्सआव बरायनाय जाबाय। दासिम जोंनि आखायाव मोननैसो रादाबफोर दं। रादाबखौ फरायथिदों आं पमिदि मारिया। मणिपुरनि ट'क्य' अलिम्पिक सिलभार मेडेलिस्ट साइख' मीराबाई चानुआ भारत हादराव मोनफैबाय। मख'जाथावदि बिथाङानो ट'क्य' अलिम्पिकआव भारत हादरनि जानानै गिबिसिन मेडेलखौ मोनग्रोजेननो हादों। मणिपुर CM एन बीरेन सिंहआ मोनथिहोयो मीराबाई चानुखौ एडिशनेल सुपारिनटेन्डेन्ट अफ पुलिस स्पर्ट एपइन्ट खालामगोन ह'म डिपार्टमेन्ट अफ मणिपुर। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सराइबिल कमिउनिटि नब्लांआव दिनै गासै बर' जोहोलाव सिख्लाफोरनि थाखाय आगु खौसेल' सोलोंथाइ हाबाफारि लादों। बे हाबाफारिनि गेजेरजों गासैबो जोहोलाव सिख्लाफोरा जायफोरा SSB इण्डियान आर्मि सानफ्रोमबो फाइखिफोरनि फेग्रा मुवाखौ फोजोबस्रांनो नाजाबाय थानायावनो दिनै आरोबाव मोनसे देरहासारनायखौ नुनो मोन्दों। बिश्वनाथ पुलिसआ गुबुन गुबुन जायगायाव सिग्रोमहैयो जेरै बिश्वनाथ सारियाली, बेहाली, चटिया आरो हावाजान आरो बेवहाय गासै साइज खालामनो 253 बटल्स। आसाम आरो मिज'रामनि गेजेराव सिमाखौ लानानै खौराङाव जेंना नुनो मोन्दों। मिथिनो मोन्दों दि सिमाखौ लानानै अन्थाइ खुबैलायनाय जादों आरो फाइखिफोरनि सायावबो अन्थाइ खुबैलायनायखौ खौराङाव नुनो मोन्दों। गलाघाटनि जाब्रबथाय जाथाय। बे जाथायाव दङ मैदेर आरो मानसिनि होंगो दोंगो जानाय जाथायाव सासे मानसिनि मैदेरजों जोबथेजानायनि रादाबखौ जों भिडिअ'फोराव नुनो मोन्दों। रादाबाव मोनथिनाय बादिब्ला गलाघाटनि मोनसे साहा बागानाव मैदेरखौ होनो थांनायाव बे जाथाया जानो मोन्दों होनना रादाबाव मोनथिना मोन्दों। पुलिस, CRPF, CISF, NAVY, RPF बायदि बायदिनि थाखाय गाव गावखौ साखाफारा खालामदों। बेबादि जोहोलावफोरा जाहाथे आगु खौसेल' सोलोंथाइ मोननानै बे खाबुखौ लानो हायो। बेनि सायाव लोब्बा लाखिनानै दिनै 31 नं BNSSB गसाइगावनि बानजायनायाव सराइबिल कमिउनिटि नंब्लांआव गोबां जोहोलाव सिख्लाफोरखौ आगु खौसेल' सोलोंथाइनि सायाव सांग्रांथि होयो। आबादारिफोरनि जेंनाखौ लानानै कंग्रेस लिडार राहुल गान्धीआ गेदेर हानजाखौ लानानै रायजो सभासिम सौहैयो। बिथाङा दाबि दैखांदों दासिम आबादारिफोरनि जेंनाखौ सुस्रांना होआखै सोरखारा, जायखौ दासिम एखोमाना दोनबाय थादों। उनाव बिजों लोगोसे सासे कंग्रेस नेताखौ पुलिसफ्रा हमनानै जोबथेसालिसिम लाङो। जोबनायाव नोंथांमोना दासिम जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लागोन। मानोना रादाबजों लोगोसे GK, कारेन्ट एफेयार्स आरो सुंद' सल' बाथाफोरखौ खोनासंनो मोनगोन। एसेनोसै, गोजोन्थों।